हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो बे गोदान बोसोरा नोंथांमोननि संसार जानाय रायजो जानायाव मिनि खुसि रंजा खुसियै बुंफबहोयो बयनिबो नखराव ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना जोंहा दिनै फेमिलि पिकनिकबो दं आरोना लोगोफोर न'आव ओमफ्राय बेनिनो एसे लाहार फाहार खालामनाय जादों आरो न'आवनो नखरनि गोजा आरो गुबुन बेलेग रावबो गैया ओमफ्राय आं बेखौनो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे रायलायनो सानदों आरोना लोगोफोर दाथ' गोदान बोसोरा फैबाय नालाय ओमफ्राय गोदान बोसोराव बिदिनो जानाय लोंनायाथ' बयहाबो नखराव बयबो सोलिखासिगोन आरोना जानाय लोंनायजों थेवब्लाबो लोगोफोर जानानै लोंनानै जे लामा सामायाव थांनानै बेबायदि लोंनाय जानायजों गारि गुरा सालायनानै जाहाथे जेबो जाब्रबथायजों नोंथांमोना मोगा मोगि जाया आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिं थियो ओमफ्राय जाहाथे न'आवनो थानानै नखरनि गासैजोंबो मिनि खुसि रंजा बाजायै बे गोदान बोसोरखौ बरायो सेलेब्रेट खालामो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हास्थायो आरो लोगोफोर गुबुन बोसोरफोरावथ' बिराद बिदिनो जाब्रबथाय माबा माबि जानायफोरखौ खोनायो आरोना लोगोफोर बांसिनानो जोंनि बर' मानसिफोरनि जानायखौ खोनायो जोबोद दुखु मोनो आरोना लोगोफोर गोसोआव बेनिखायनो देग्लाय बोसोराव जाहाथे बेफोरबायदि एसेबां दावराव दावसि खोनानो मोनाथों बेखौनो आं नोंथांमोननिसिम मिजिं थियो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरनो जोंहा दिनै फेमिलि पार्टि दं होन्दोंमोन ना नै मैसो बेदर लाबोबाय जोंहा गोदागासिनो आरो मैसो बेदरनि पार्टि जागोन दिनै गाइस लाफा मैगं लांनो फैदों आरोना आङो न' खाथिनि आब' लाहानाव खानो हरदोंमोन गासिनो ग्लाब ग्लाब जाखादों माला खानाय दहयो जोंहा खोनायाखैना आब' अखा मोननायखाय जि ग्लाब ग्लाब जाखादो ओमफ्राय नै लोगोफोर लाफा लाइ मैद्रु ओमफ्राय बेदर बिदि माबा माबि एवनायजों दिनै पार्टि थांगासिनो आं दा न'आव खाथियानो आरो न'खरसेया बारबानो मोनो दाउ बयलार साफा खालामगासिनो नैया बेखौ हांनानै जागोन आरो ओमफ्राय फारसेथिंजाय नै नाबो लाबोदों गाइस पार्टिनि संनाय खावनाय सोलिगासिनो आरोना देखायनि र' आं नोंथांमोना रायलांबाय थाब्लानो जाबाय दहाय साननिफ्रायनो एसे लाहार फाहार खालामनाय बायदि जादोंमोन नालाय ओमफ्राय हरावसो जागोन नालाय पार्टिखौ बेनिखायनो दासो हरावसो खालामबाय आरो सानाव बेदरखौ लाबोना दोनदोंमोन ओमफ्राय दा नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै खिसानै मैसो बेदर एवनायनि लाहार फाहार बेयो माबालायो अन्थाइ बाजा बोरमादारि नै मस्ला मस्लिखौ लाखाजोब्बाय ओमफ्राय नै एवग्राया एवगासिनो बाहेरावनो एवदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं नै नाखौ एवनोसै आरो दायो लोगोफोर नैयाव ना बिदै दङ बेखौ एवनोसै आं दा फारसेथिं बयलार हांगासिनो आरो देखायगोन बयलार हांबाय नै लोगोफोर बयलार बेदर ओइ र'दोन नै रायजोफोरा जोंहा ना बेदर हांगासिनो बिराद गोथाव जाबाय नै लोगोफोर दाउ हांनाया जानोसै दायो टेस्टि जादों ना नै जागासिनो लोगोफोर नै मेथाइया बन्द जाबाय लाइ बिलाइयावसो जाजोबदों आरोना लोगोफोर गासिबो ओमफ्राय नै आंबो जागासिनो गोथाव जानायनि
सिङाव खावसे जागासिनो लोगोफोर सिरि सिरि ओमफ्राय आं देखायथ'ला आरोना गाइस नै ओंखाम जानोसै ओमफ्राय नै इयाव दाउ हांनाय लादों ओमफ्राय ना ओमफ्राय नैबे ना हांनाय आरो ओमफ्राय आं मैसो जाया लोगोफोर ओंखायनो मैसोखौ लायासै ओमफ्राय मैसो जानायफोरा मैसो जादों आरो ओमफ्राय ओंख्रिया नै मैद्रु खोमसि जाबायलै एसे ओमफ्राय दा आं जाबाय थानोसै लोगोफोर ओंखामखौ ओमफ्राय नै खिजा जागासिनो आरो बिसोरो न'निफोरा माखासेया जाखांबाय मबाइलाव ओंखारनो लाजिदों ओंखायनो मिनिगासिनो बिसोरो ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायनोसै बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला बाय बाय बिमाफ्रा जि मोसादों